लागानि समस्तिनि जाखिनि बिथांमोना दि थांदों आरो सारेन्डार जाहैनो कयजन मानसिया लिंनानै एकदम जबरदस्ति खालामनानै लाना थांदों। बेफोर मानसिफ्रा गासिबो जोंनि इउपिपिएलनि मानसि जोबखा आरो बिपिएफआ बेखौ थाइबा थाइनै 2000 200 300 400 होनानै लाना थांदों बिसोरनो। खोनाबाय दा बिसिनि भटारआ रावबो जोंनि बिपिएफआव गोलैया, बेयाव गोलैफिनजोबखागोन जोंनि इउपिपिएलआवनो। बिसोर मा खालामदों, जबरदस्ति लांनानै जबरदस्ति खालामनानै जोंनि मानसिफोरखौ गासिबो बिसोरो ओमफ्राय माला सोहैदों। बिसोरो ओरै माला सोनानै मा खालामदों, माला सोनानै बरायदों आरोखि। बे नंखाय। दा बे बुस्थुआ खोनाबाय दा, माला सोबाबो बिसोर भट होआ, बिपिएफआव भट होआ, इउपिपिएल मालाबाबो बिपिएफआव होखाया बिसोरो। गावसोरो माला सोखांनानै फैनानै मिनिबावदोंसो बिसोरो। ओरैबायदि मिनिदों, आं मिनिनानै आंबो मिनिफ्रांबावदों। सोहैदों, मिनिदों आरोखि। ओरैबायदि आरोखि।